जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव दिनै मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। रायजो राजा नोंथांमोन, आं मिथिगौ नैबे भिडिअआवहाय हयथ' गोबां माखासे पजिटिभ आरो नेगेटिभ मेरिट्स एन्ड डिमेरिट्स गोबां कमेन्ट फैनो हागौ। दा भिडिअआ जाहैबाय मा, आं नोंथांमोननि गेजेरावहाय मैयासो मोनसे ससियेल मिडियाआव मोनसे पस्ट होदों आरोना। थारमाने नोंथांमोना बयबो मिथिगौ जे आथिखालाव BTC आव माने दा LP आरो UP नि फोरोंगिरिनि रिक्रुटमेन्ट प्रसेसआ दाखालि 2 तारिखआव जोब्बाय। दा डकुमेन्टस भेरिफिकेसननि थाखाय दा खिन्थु माबा ओंखारसिगोन आरोना। डकुमेन्टस भेरिफिकेसननि थाखाय माने एबार लिस्ट ओंखारसिगोन। दा बेखौ लानानै गोबां माखासे जायफोर बिथांमोनहा माने बर' मिडियाम फरायनानै टेट पास जाबाय, डिग्री लाबाय, दा बिथांमोना दिनै मोनसे दुखु प्रकाश खालामहरदों आंनिसिम। मानोना बिथांमोना साफा साफा केन्डिडेट जागोन, नो डाउट बिथांमोना साफा साफा बिजाथि जागोन। दा बेनिखायनो बिथांमोना थारमाने ओरैबायदि मोनसे आसा दंमोन एबार। बिथांमोननि आसाया माबोरै आं बेखौबो नोंथांमोननो खिन्थानो नागिरदों। इंलिश मिडियाम आरो बर' मिडियामा बाहा फैदों बेखौ नोंथांमोननोबो आं बिथांमोननि फोरमायनाय बायदि आं नोंथांमोननो जास्ट स्पस्ट भाबै खिन्थानो नाजानोसै आरोना। नोंथांमोनाबो खोनासंना लादो बाथ्राया बेसेबां सैथो आरो मारै जागोन। थांनाय BTC आथ' 2024 ना माबा मोनसे रिक्रुटमेन्ट जाबायना टिचार LP आरो UP आवहाय। बाहायथ' नोङो NIOS पार्टिखौ टटेलि बिथांमोना रिजेक्ट खालामबाय, मोनफायाखिसै। दा बुंनो थाङोबा NIOS माने पार्टिफ्राबो गोबां दंसै। ओमफ्राय बेजों लोगोसे रेगुलारफ्राबो दा माने मोनथाव दङ आरो। मानोना बिथांमोना नायदों बै समाव सरकारनिफ्राय बिथांमोना मोनसे भेरिफिकेसनाव मोनसे काट अफ साइज होदोंमोन ना। दा बेखौ लानानै आरोखि ओरैहाय नोङो 19, 17सिम थांखाजोब्बाय जाहैबाय आरो 18 सिम थांखाजोब्बाय। ओमफ्राय दा 18 नि गाहायावसो दंसै। दा 18 नि गाहायावसो दंसै। दा 18 नि गाहायावसो थानायखाय बिथांमोननि सिरियाला बै समाव 18, 18 मोन, 17 मोन, 19 दंमोन, सोरबा 20 दंमोन NIOSफ्रा। दा बिथांमोनहा दिनै दा आसा खालामदों बिथांमोनाव जेरैबायदि डकुमेन्टस मोनदों बिथांमोना दिनै मोनबाय। नो डाउट सोरबाया डकुमेन्टस मोनाखिसै, सोरनाबा माने हिउदाइसिया मोनाखिसै, बे आलादा बाथ्रा जाबाय। दा ओरैबायदि मोनसे बिथांमोननि दुखुखौ आं बुजिदों। बिथांमोना दिनै मानि थाखाय बिथांमोना आंनिसिम फोरमायनाय बायदिब्ला आंखौ बुंहरदों जे आं स्क्रिनाव होगोन मेसेजखौ, गथ'खौ इंलिश मिडियाम फोरोंदो होननानै। मानो आं मोनसे शक जादों आरोखि। आं जेबो माने माबाबो हराखै, आं रिप्लाइ हरदोंब्लाबो आं बिदि माबा हराखै आरो एसेबां माने। आजिखालिथ' गोबां बिनि सायावहाय गोबां इसुफोर फैयोसै नालाय। दा बाथ्राया जाहैबाय मा, बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला दा 12,000नि बारा माने जाबाय जाहैदों आरोखि दा माने एप्लाइ खालामनाया। पस्टआ बेसेबां 1000ल'। आरो 1000नि बेलायावबो बाहाय बर' मिडियाम दङ, एसामिस मिडियाम दङ, ओमफ्राय बेंगलि मिडियाम दङ, नो डाउट हिन्दी मिडियाम दङ। बा बर' मिडियामाव बेसेबां थागोन, एसामिस मिडियामाव बेसेबां थागोन, बिराद कुइसन खालामनो माने बिथांमोना बिराद गोनो गोथो जाबाय दा। बिथांमोना मानि थाखाय स्पेसियेलि बांसिन गोनो गोथो जादों होनना बुंदोंबा, जाय बिथांमोना माने CBSE कर्स फरायनानै बिथांमोना एकदमबारे बर' साबजेक्टखौनो लाबोखाथाराखिसै, नेवसि जानानै फैखाबाय। माने बिथांमोना बर' साबजेक्टखौनो नोङो LP निफ्राय लाफाखायाखिसै, हाइ स्कुलसिम लाफाखाथाराखिसै। दा दिनै बिथांमोनखौ दानि BTC गभर्नमेन्टआवहाय माने बिथांमोना खोनादों जाहैबाय मा, बड'लेण्ड इउनिभारसिटि ना बाहाबा माने नट क्लियार, आनक्लियार नङा बिथांमोननि बुंनाय बायदिब्ला, बड'लेण्ड इउनिभारसिटियावहाय बिथांमोनखौ 1 इयारनि थाखाय बड' लेंगुवेज डिप्ल'मा मोनसे कर्स होनानै बिसोरखौ लाहोदों जाहैबाय आरो लाहोनानै बिथांमोना बै समाव बर' फरायाखैब्लाबो, इंलिश मिडियाम फरायनानै फैदोंब्लाबो, टटेलि बिथांमोना बर' साबजेक्टखौ लाथायाखैब्लाबो, बिथांमोना दा 1 इयार्सनि डिप्ल'मा बर' माने लेंगुवेज डिप्ल'मा लाब्लानो बिथांमोना एक्सेप्टेबोल जागोन दानि BTC नि टेटआवहाय। बे बाथ्राया दिनै स्पस्ट सोराङाव बिथांमोननि खोमायाव हाबदों आरोखि। दा बिथांमोना बेखौनो आं दुखु फोरमायहरदों। अब्ला जों बोरै मोनबावनो होनदों। जों बोरै मोनबावनो होननाया बिथांमोना मानि थाखाय होनदों होनना बुङोब्ला, नोंथांमोनाथ' मोनथिगौ CBSE कर्स आरो सेबानि कर्सआ मा। गासैबो बुङो सेबा कर्सआ हार्ड जायो, CBSEआ नर्माल जायो। दिनै सेबायाव जुदि 45% मोनोब्ला हायार सेकेन्डारियावहाय, बा 50% मोनोब्ला बिथांमोना बेसेबां मोनगोन, 70+ जाजोबगोन। CBSE कर्सआव बिथांमोना 70+ मोनगोन, 75+ मोनगोन, 80+ बिथांमोना पार्सेन्ट मोनगोन। अब्ला जोङो बिसोरजों जों बोरै रुजुनो हानो, जोंनि पार्सेन्टआ बाहा मिलायनो होनदों। जोंनि 51% हायार सेकेन्डारियाव मोननाय, 45% मोननाय हायार सेकेन्डारियाव मोननाय, जोंनि 55% हायार सेकेन्डारियाव मोननाया जों बाहा सौहानो हाबावनो होननानै बिथांमोना दुखु प्रकास खालामदों आरोखि। अब्ला मा जाखो, जोंनि निरासाया, जोंनि आसा दंमोन दा जों निरासा जाबाय। बिदिबा बोरै जाखो। गोबां
माने बाथ्रा ओंखारदों दा बे आयदानि सायाव आं क्लियार नङा आरो बिथाङा बुंदों आरो आंबो बिनि सायाव सानदों आं मानोना आंबो सासे बर' बिजोंजोंनो उन्दैनिफ्रायनो फरायनाय मानसि इभेन दासिमबो आंनि गथ'आ बर' बिजोङावनो हाबगासिनो दङ माने बिथांमोना होनदों नोंनि गथ'खौ इंलिस मिडियामाव सोदो होननानै माने बिथांमोनाबो बायद' जादों खोमा बुंनांगौ मानो थाखाय बायद' जादों होनना बुङोबा जुदि इंराजि बिजों फरायनानै टटेलि फरायबोनानै CBSE कर्स लानानै टटेलि बर' मिडियाम फरायखायाखसै CTET पास जाबाय ATET पास जाबाय BTC TET पास जाबाय नङा होमबा दा बिथांमोना दिनै जाय स्कुलाव बर'खौ फरायनानै फैयाखसै आरो नाथाय बियो दिनै बे बर' बिजों फरायसालियावनो मास्टार मावनो नागिरबायब्ला दिनै मा जाथावगौ बेलाय कुइसन खालामदों बिथांमोना कुइसना खालामदों दा बे बिथांमोननि कुइसन खालामनाया माने गनायजाथाव नंगौ ना गनायजाथाव नङा नोंथांमोना बिनि सायाव जाज खालामनो हागोन आरो बर' रायजोआ जाज खालामनो हागोन आरो बिथांमोना दुखु प्रकास खालामदों अब्ला जोंनि बर'नि माने बड' साहित्य सभा दैदेनगिरि सारमोनहा मा खालामनानै थादों बिथांमोना कुइसन खालामदों आरोखि अब्ला बे आयदानि सायावहाय जोंनि माखासे आफादफ्रा मा खालामगोन कुइसन आरो दा एक्सुवेलि बाथ्राखौ हयथ' बिथांमोना खबर लालायगासिनो दं गावजों गाव खबर लालायदों बाथ्राया बबेनिफ्राय बेसेसिम फैदों मारै जामारदों 1 इयार कर्सआ माबानिफ्राय लाया बिथांमोना डिप्ल'माखौ आरो दा जोब्बाय नामा बिथांमोना एबारनि BTCनि फोरोंगिरि LP आरो UP आव बिथांमोनाबो सेलेक्ट जामारगोन नामा गोबां मोनसे बिथांमोनाव गिनाय फैदों आरो बिथांमोना जुदि सेलेक्ट जायोबा बिथांमोननि पार्सेन्टआ मिलायहैखागोन नालाय बिथांमोना मोनखाला आरोखि बैसोरो मोनजोबसिगोन जायफोरनाखि 1 इयार डिप्ल'मा लानानै माने बर' मास्टार मावनो नागिरदों जायफोर CBSE कर्स फरायनानै बिथांमोना 75% 80% लानानै पास जानाय मानसि बिथांमोना मोननायनि लामा दंसै होननानै बिथांमोना दुखु प्रकास खालामदों बिथांमोनाथ' जेबो बुङाखै जुदि बिथांमोनहा माने CBSE कर्स फरायब्लाबो बा सोरबाया बबेनिफ्रायबा फरायना फैदोंब्लाबो बिथांमोना जुदि इलेक्टिभ साबजेक्ट हिसाबै बर' साबजेक्टखौ मोनसे सिंगोल लाबोबाय थादोंब्ला बिथांमोना जेबो बुंनाय नङा बे खोथाखौ होनदों आरोखि अब्ला बिथांमोना निश्चय बर'खौ हागोन बर' फोरोंनो हागोन मानो हागोन मानोना LP आसि थुनाय फोरोंनांगौ बाहाय अब्ला बिथांमोना जुदि बिनि फारसे जुदि इसेबां बिदि नलेज गैयाब्ला बिथांमोना माब्रै आरो दिनै बर' माने बिजोंनि जेनाखि प्राइमारि लेभेलाव बोरै मास्टार मावनो आरोखि बिराद मोनसे कुइसन खालामदों बिथांमोना आंबो सानदों बाथ्राया नंमारगौबा बिथांमोनखौ डिप्रेप खालामनाय जागोन जाय बिथांमोना दिनै बर' बिजोंजों फरायनानै पार्सेन्टआ खम हमना लादो 48% हायार सेकेन्डारियाव 50% नङा होमबा 51% मोननाय दा बिथांमोनहा बैसोरजों 75% मोनग्राफोरजों बा 80% CBSE कर्स लानायफोरजों सुजिनो हानाय नङा आरोखि बेबो सैथो बाथ्रा बिथांमोननि साननायाबो नंगौ दा ओंखायनो आङो बे आयदानि सायावहाय जायफोरनाखि जोंनि माहारियारि आफादफोर दङ नङा होमबा आरो साहित्य सभा दङ बिथांमोनहा निस्सय बिनि सायाव बुजिदों आरो बिथांमोनहा बुंदों प्रिफारेन्स हिसाबै बिथांमोना माबायावबो लिराखै एडभार्टाइजमेन्टआवहाय जायफ्रा माने LP आरो क्लास 10 लेभेलाव बर' मिडियाम फरायनानै फैनाय बिथांमोनखौ फार्स्ट प्रिफारेन्स होनाय जागोन होननाय बेबायदिबो लिरनाय गैया बर' मिडियाम स्कुलाव बेबायदि लिरनाय गैया होननानै बुंदों बिथांमोना माने बिथांमोना लेंगुवेज वानाव बर' जानांगौ बिदिल' बे खोथाखौ लिरदों होननानै बिथांमोना फोरमायदों आरोखि बिथांमोना दुखु प्रकास खालामदों आंबो बिथांमोननि दुखुखौ बुजिदों जायनि फलाव बिथांमोना सानदों आरो नंगौ बाथ्राया जुदि सैथोमारबो मानो होननानै बुङोब्ला जुदि गमामायैनो जुदि जों CBSE कर्सआव जों फरायनानैबो जुदि जोङो बर' साबजेक्टखौ जों 0 लाबोखाथाराखैब्ला ओमफ्राय नोङो जुदि 1 इयार जुदि डिप्ल'मा बर' डिप्ल'मा लानाब्लानो जुदि मोनोब्ला बाहायथ' नोंगौ बयबो सानखागोन होनबालाय माथो आंनि गथ'आ एसे गोरोंसिन जाथोंसै होननानै बिथांमोना गावनि गथ'खौ CBSE आव माने होगोनानो CBSE आव होथोंसै बिनि उनावहाय जेब्लानाखि साख्रि ओंखारो अब्ला बिथांमोना टेटआव होबाय नङा होमबा न' डाउट CTETआव बिथांमोना एप्लाइ खालामबाय आरो बर' बिजों फरायसालियाव मावनो थाखाय बिथांमोना 1 इयारनि बिदिनो डिप्ल'मा लागोन बर' बिजोंनि डिप्ल'मा नङा होमबा अब्ला बिथांमोना मोनगोन अब्ला नंगौ होमबा इंलिस मिडियामाव सोनायानो मोजांसै अब्ला बर' मिडियामाव मानो हाबहोनो जायनि फलाव दिनै बर' बिजोङाव फरायग्रा मानसिफ्रा खमखासै जायनि फलाव गोबां LP स्कुलफ्रा दिनै एमालगेट जाजोब्बाय खाथिनि माने LP स्कुलफोरजों बेफोरखौ नायोब्ला माने बिथांमोननि दुखुआबो नंगौ आरोखि आरो जेखि जाया मानो बे आयदानि सायावहाय आंनि स्पेसियेलि आंनि साइडनिफ्राय आरो आं एसे बर' सुबुं हिसाबै माने जोंनि बर' साहित्य सभा गोबां बिनि सायाव एसे नोजोर होनो थाखाय खावलायदों आरो BTR गभर्नमेन्ट सेलेक्सन बर्ड बिथांमोनखौबो बिथांमोना आं मिथिनाय बायदिब्ला थांनाय इयारखौ गोसोआव गैला पार्कआव जानाय माने मिरु बर' साहित्य सभानि जथुमाव बिथांमोना मोनसे रिजुलेसन लादोंमोन होनना बुंदों
बर' बिजोंनि फरायसालिफोराव मावनोबा बिथांमोना स्पेसियेलि बर' फरायनाय जानांगोन आरो फार्स्ट पेपारनि हिसाबै बर' बिजोंजों फरायनानै फैनायफोरखौ होगोन नायले मोनसे रिजर्वेसन दंमोन होनना बुंदों दा बे रिजर्वेसना दिनैनि थारिखआव गोमालांबाय बा गैया जालांबाय दिफां जालांबाय बे बाथ्राखौ बिथांमोना दुखु खालामदों आरो जुदि दिफां जायाखैब्ला माबा खालामाखैब्ला दिनै बिथांमोनखौ मानि थाखाय 1 year डिप्ल'मा कर्स लाहोनानै बर' माने लेंगुवेजनि डिप्ल'मा लाहोनानै बिथांमोनखौ मानि थाखाय बर' बिजों फरायसालियाव सोहोनो नागिरखो अब्ला बिथांमोननि फिउचारा मा जागोन बै एल पि स्कुलनि उन्दैनि गथ'फोरा बिथांमोना बेबायदि मोनसे सिन्था खालामदों आरोखि आंनो फोरमायनायखौ आं बिथांमोनखौ बुजिनो मोनदों दा बिथांमोना ओरैबायदि दुखु मोनदों आरो दा होनबाथ' जों मोनखाला बेबायदि निरासा मोनसे बिसिनाव आसा दङ आरोखि दा अबाथ' बाहाय मोनसे गोबां माबा मोनसे गुलुं गुजुं थासारि फैनो हागौ बिथांमोननि गेजेरावहाय आं बेखौ फिल खालामदों आरोखि दा बे बाथ्राखौ नोंथांमोन शेयार खालामबाय नोंथांमोनाव जाज खालामदो बिथांमोना जुदि एल पि स्कुलनिफ्रायनो जुदि क्लास 10 लेभेलसिम बा हायार सेकेन्डारि लेभेलसिम बर' साबजेक्टखौ लाथायाखिसै टटेलि जिर' एल पि हिसाबै लाबोआखै अब्ला बिथांमोना माबोरै दा जेनेबा बर' मिडियामावहाय मास्टार मावनाया जौगोथारा मा 1 year डिप्ल'मा लानानै बे एक्सेप्टेबल नङा नङा नोंथांमोना कमेन्ट खालामबानो जाबाय कमेन्टनि गेजेरजों फोरमायदो ओमफ्राय जायफोर बिथांमोना थाखो स्निनिफ्रायनो बर' बिजोंजों फरायनानै दिनै हायार सेकेन्डारि पास जाबाय थ' बिथांमोना एल पि स्कुलाव मोनथामा नंगौना नङा बेखौ नोंथांमोनाबो जाज खालामदो बर' मिडियाम स्कुलावहाय बेखौ नोंथांमोनासो जाज खालामनानै बुंनो हासिगोन आरोखि आंहा बेनि सायाव गोहो गैया थेंक इउ